गुमा गोथावा आंनि मोदोमाव अनानै मा खिथानो सानखो बेलाय मा फोरमान होनो सानखो बेलाय माबा गांसो फोरानफैबाय ओइ बिबौसो दं नामा आंहालाय आइ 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 बाराबा सावना जाहैगारगोनलां बिरलांदो माबा जारिनाय बायदि फैलांबाय आं मन्थ्र मन्दलं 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 खथलं होनो याद जानाय नङालै बेजों नै माबा जारिगासिनो दं फाग्लासो दा बायदियाव गुमा गोथाव फैबाय बायो अबेनि फैखो बेलाय आयौलै थुस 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 याद गिलायलांबायलां ए मा खिथाखो बेबा होद हामालै बिदि खिथुसो जाबावबाय खिनोसो नागिरबाय नामा बेलाय ओइ ओइ अखा हानायखाय बेयाव थाफैदों जोंनि दखानाव